बेहाय बरबजरा ओनसोलाव फैनानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आं रायजोनि सायाव बेखौ बुंदों जोंहा बिपिएफनि जेसेबां बा एनडिएनि जेसेबां केन्डिडेट दङ गासैबो देरहागोन देरहायोब्ला जोंनि खानाया अकल बोरमा खासिजोंसो जागोन होनना बुंदों मिथिबाय देग्लायनि खानाया जोंहा बोरमा खासिजों जागोन बिनिखायनो आङो सोंदों जाय जायनियाव बोरमा खासि दङ बेखौ सोरबा 5,000आव फानदोंबा 10,000 बिनानै ला रंजानाय नङा नङा जे सोरबाया जुदि 10,000नि बोरमा खासि फाननो नागिरदोंबा बियो 15,000आव फानबानो जाबाय देरहानायनि मुङाव जोङो गुतै बिटिसिआव जोङो बोरमा खासिजों जोङो खाना जागोन कारन बे बोरमा खासिजों जानानै जोङो रायजोनो दिन्थिगोन जे जों बिराद स्पेशल बोरमा खासिजों खाना जानाय माने स्पेशल नङा दा नङा होमबा बेखौनो जा जों देरहासार जागोन कुनु केन्डिडेटआ बेयावहाय देरहानाय नङा बिपिएफनि केन्डिडेटआनो देरहागोन आंनि खोनानायाव सोंथिंबाय सोंनानै बिसोरो बिपिएफनि मानसि नङा बिसा मोनसे पेक दंलायो आंनि खोनानाय आरो जे नों बिदि बुं आं बिदि बुंगोन आमुकनि नाम बुंगोन ओमफ्राय रेकर्डिं खालामगोन बिदि बुं होननाय जादों होननाय बुंनाय खोनादों आङो दा माथोआबो आलादा एसे मेकिं माथो बियो भयेसआ बेखौ हमनो हाया बानायनाय नालाय सोरनि रावबो हमनो हाया दा बेफोरो एसे हरजन्त्र बिपिएफनि माबा इमेजखौ गाज्रि खालामनो खिन्थु सैथोआ बेनो एसे एनै भुला जालांदों खिन्थु नैबे जिथु भाइराल ओंखारदों बे बिदि नङा खिन्थु एसे एनै सोरबा न'खराव सासे सानै बारा मोननायाव हयथ' जादोंबो जानो हागौ आरो बिदि जादोंब्ला जों बेखौ नेक्स्टआव जों हदरनि खालामगोन नङा होमबा दा बिनिखायनो बेफोर भुला जायोब्लासो जोङो बेखौ कारेक्सन खालामनो हायो नङा होमबा बिनिखायनो कारेक्सना नेक्स्टआव जागोन दाथ' जोंहा आरो बुंनांगौ जेबोआनो गैया सिगाङाव जोङो पावाराव गैयि समावनो जोङो मोनब्रै एमएलए सेगमेन्टआव जों देरहानो हादों नाथाय जों दा पावाराव दङ जोंहा मन्त्रि दङ माबा दङ मा होनो एमफोर दङ चिफ सार दङ आरो गोबां बिसिडिसि चेयारमेनफोर दङ गुतै थाखा फैसा जोंहा रायजोनो जों होनो हादों आइबिएसफोरखौ होनो हादों अब्ला जों देरहायैनि मा मानि दङ बेनिखायनो जा बुंनांगौ एसेबां डक्टर गैया सुपार 50 नामाव हयथ' जों होआबो जानो हागौ खिन्थु 50ल' बिथाङा 5 बोसोराव खालामदों नोंथांमोना इडुकेसन डिरेक्टराव नायहैथां हाजार मानसिखौ हाग्रामा महिलारि सारनि समाव नामजों नङा मोनसे मिशनजों नङा नोङो 2 लाख 3 लाख 5 लाख बिब्दि होनानै नोङो आइएसनि थाखाय आइपिएसनि थाखाय एसएसनि थाखाय नोङो सोलोंथाइ होनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बिब्दिनो प्रमद बर'आ मावदों बे नङा गोदोनिफ्रायनो हाग्रामा महिलारि मावबोनाय बेनिफ्राय बांसिन जों आरो मावनो थाखाय जों नाजागोन